एसे दंबावो आरो खेबसे आरो मोनसे दंबावो मोनसे थाबानो कमप्लिट जासिगोन बेयो बाउन्ड्रि कमप्लिट गोजौ साइडनिया नै आर'नाइनि एकदम बरिया नुदों बेनार पेन्टिंखौ माबादि बानायो नोंथांमोननो आं दिनै देखायलांगोन गिबियावनो माने लेपटप बा कम्पिउटारनिफ्राय डिजाइनखौ बानायबाय आरो ना माबादि डिजाइन नांगौ नोंनो बे डिजाइनखौ बानायनानै बेना सिस्टेमा बेलेगलाय जेनेका जोङो प्रिन्टाराव जेने प्रिन्ट खालामो मबाइलजों बा डेस्कटपजों बिदि बेना बेबादि सिस्टेम नङा बिदि USB सोनांगौ आरो बेयाव बे USB जों कानेक्ट जायो बेनिफ्राय नैबे जोंना 5 फुट बाय 10 फुट जागोन ओमफ्राय दहायना 10 फुटल'मोन नालाय बेखौ बख'नानै दा 5 फुटनि सोदों आरो दा 5 फुटनि प्रिन्ट खालामसिगोन दा जोंनिखौ बैसागुनि थाखाय जों प्रिन्टिं खालामफैदों बैसागु लास्ट बैसागु आरो सेलेब्रेटिं बिहु नोंथांमोना नायलांबाय था नै माबादि खालामो बेथ' लक आरो न' लक दा बेयावबो कम्पिउटार सिस्टेम दंबावो आरो ना बेयावबो एडजास्ट खालामबावगोन नामाथाय कालार कालार सिगासिनो फाइनालि दा फट'आ जोंना रेडि जाजोब्बाय आरो ना प्रिन्ट खालामनो थाखाय फुरा रेडि আচ্ছা এইটো এনেকা সৰু সৰু যেটো 2 ফুট 3 ফুট এনেকা যে বনায় এনে মেচিনটো সৰু হ'ব নাই নাই এইটো ইয়াতে কৰিব পাৰে 2 ফুট 3 ফুট যিমান সৰু হ'ব ini जोंनि प्रिन्टआ बेनो बैसागुनिया जोंना हा फाइनालि आर'नाइ बादि नुदोंना नैबे आर'नाइया माने प्रिन्टखौ लासै लासैनो माने बेबादिनो खेबसे थांलाय खेबसे फैलाय जालांजोबबाय थागोन आरो आबसुनि सेम्बुलानाय फैहांदों एसे रंजालिया ओंखारबाय नै बेनिफ्राय बेयाव रंजालि बैसागु दा प्रिन्टिं खालामना जोबजोब्बाय आरो ना नैबे दा लास्टनि
आर'नाइया सफैलायबाय बेनिफ्राय नै गासिबो जाजोब्बाय आरो ओरै जाय बे गासिबो इसिबां बेखौ माखासे थनबाय बेबायदि जाबाय आरो ओरै गासिबो दा बे सिङाव दंजोबो दाहाय गामियाव थांनानै नुहैसिगोन फुल बेखेवनानै गासिबो नायगोन जोबनायनि हगार हरजोब्बाय आरो हासिसिगोन एबार बेखौ रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि बेनार बानायफैदों लंकायाव बन्दना प्रेस शिलं रोड नोंथांमोनाबो मालाबा बानायनोबो हागोन दामा बारा लायाखै साइजनि खोथायाव दङ नोंहा साइजखौ बेसे लायो बेनि हिसाबाव आरो ओमफ्राय नै मेसिना बे मादे अपारेटरा सब बेनिफ्राय सालायजोबो आरो थनबाय आरोना लानानै थांसै थननानै गोलाव जायोलै एसे 10 फुटा 10 बाय 5 नि बानायदों जोङो